खुलुमबाय लोगोफोर आं दा नोंथांमोननि सिगाङाव टेट आसाम टेटआव फैथावना माखासे आथोननि जेन्डारनि सोमोन्दै मोननैसो सोंथि लानानै फैदों आरो बेनि सोमोन्दै फुल एक्सप्लेनेसन लानानै फैदों आरो बियो दानि आसाम टेटनि सिलेबासाव दङ नुनो मोनगोन नोंथांमोनहानो आङो सानद्रायनिखौ दाखालि खालामबाय दा आङो नेटवर्क प्रब्लेम आरो माखासे प्रब्लेमनि थाखाय आं खालामनो हायाखै दा नैबे आथोनखौ लानानै फैदों बियो जाबाय एलपि सेक्सननि क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमसो 2019 निब्लाबो बियो दानिजों एखे मिलायो आं गासिनो लानानै फैदों आरो बेयाव इमि सेक्सनावबो दं बियो इमि सेक्सननि 6 to 8 बेयावबो नै आथोन दं आं बेनि थाखाय बेखौ लानानै फैदों नोंथांमोना दा आथोननि जेखि मार्क लानानै कुइसन फैया मानो नोंथांमोना बेखौ नायोब्लानो जेसेबांखि फैया मानो हागोन बेखौ जेबो नङा आं दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ क्लियार खालामनानै होनो फैदों नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय जोबजासे आरो नोंथांमोना गोदानबा भिडिअखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो लोगोसे बुजियाखैब्ला कमेन्ट खालाम आं नोंथांनो क्लियार खालामना होफिनगोन अब्ला भिडिअखौ जागायनोसै बेयाव नोंथांमोननि सिगाङाव दङ लेसन 2 आं अलरेडि मोननै लेसनखौ अलरेडि खालामबायबो लिटारेचारनि बर' लिटारेचारनि बेनि उनाव आङो दाखालि सानद्रायनि सोमोन्दै लाना फैदों आं दा बे आथोन दा आथोननि सोमोन्दै जों मिथिनांगौ आथोना माखौ बुङो नङा होमबा बेयाव दं जाय मुंमा सोदोबफोरा जो आरो जोलानि फारागथिखौ दिन्थिना होयो बेखौनो आथोन बुङो बेयाव मा होनदों मुंमा सोदोबफोरानो मुंमा सोदोबा मा खालामनो थिनदों जो आरो जोलानि फारागथि बाव जों जायखिजाया वार्ड एबा सोदोब मोना मानो आथोननि थाखाय बियो गासिबो मुंमा जायो बेवहाय गुबुन प्रनाउन जाया एबा गुबुन थाइजा बा सानद्राय थाइजा सोदोबफोर जाया जेखि जाया मानो बे गासैबो मुंमा जायो आरो बियो जो जोलानि फारागथि दिन्थिब्लानो बेखौनो जोङो आथोन होननानै बुंनाय जायो गोसोआव लाब्लानो जाबाय आथोना मोननै रोखोमनि बेफोर जाबाय जो आथोन आरो जोला आथोन जेबो गोनो गोथो जानाङा जो आथोन जोला आथोन आरो नोंथांमोना माखासे रावखान्थिफ्राव मोनगोन जो आथोन जोला आथोन बेसाद आथोन आरो जथुम आथोन बे मोनब्रै आथोनखौ मोनगोन नाथाय बेयाव आङो मोननैल' खोन्थादों जो आथोन आरो जोला आथोन मानि थाखाय बे जो आथोन जोला आथोन नोंथांमोन दा बेखौ जो आथोन जोला आथोन बेसाद आथोन जुथुम आथोन बे मोनब्रै आथोना मानि थाखाय नङा आं दा नोंथांमोननो क्लियारलि खोन्थानानै होगोन दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आथोना माखौ बुङो आरो बियो मोनबेसे बाहागो नङा होमबा दानिया नेक्स्टआव आं कुइसन लाबोदों बर' रावाव आथोन सोलायनो मोनबेसे राहाफोर दं आरो मा बर' रावावदि जो आथोननिफ्राय जोला आथोनसिम एबा जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम लांनायनि माखासे नियम खान्थि दं बेयो नियम खान्थिफोरा मोनबेसे बेखौ दा नोंथांमोना कुइसन खालामदों नैबाव दङ एन्सारा बर' रावाव आथोन सोलायनो मोनथाम राहाफोर दं बेफोरनो मानि जोङो सिंगुलार मास्कुलिननिफ्राय फेमिनिज्म माने फेमिनिन जेन्डारसिम लांनो माने जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम लांनो थाखाय मोनबेसे दं बेखौ आं दा खोन्थानो नै बाव दं 1 नाम्बारावनो 2 नाम्बाराव गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै गुबुन गुबुन उदां फज'नानै माने आदा बाजै आब' गुमै आइ आफा दा बेफोर गुबुन गुबुन उदां सोदोब जायो बेनि उनाव जोङो द्वितीयखौ मोनो मुंमानि सिगां एबा उनाव जो एबा जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन सोदोब फज'नानै बेखौ मा होनदों मुंमानि नाउननि सिगां बिफर आरो उनावहाय बाव जो आरो जोला फोरमायग्रा गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै जेरै जोङो मोननो हायो जोङो अमा बुन्दा अमा बुन्दि होमबा बोरमा फान्था बोरमा फान्थि दाउजोला दाउजो हौवा आलासि हिन्जाव आलासि बेफोरबायदि बे गुबुन गुबुन उदां सोदोब फज'नानै जोङो मुंमानि सिगां एबा उनावहाय फज'नानै जोङो जो आथोननिफ्राय जोला आथोनसिम लांनो हायो दानिया नायदो 5 नाम्बाराव दं उन दाजाबदा दाजाबनानै होनोब्ला जों बर' रावाव मोनथाम उन दाजाबदा दं बेफोर गोसोआव ला ए इ आरो उ बे मोनथाम उन दाजाबदा दं गोसोआव ला दै बर' रावाव गासै मोनथाम उन दाजाबदा दं आरो नैबे सिगाङाव आं मोनसे देश सिन्धि होदों बे देश सिन्धि मिनिङा जाबाय उन दाजाबदा आं जुदि नैबे इ होनानै नैबे उनाव होयोमोनब्ला बे सिगां दाजाबदा जागौमोन दा बर' रावावहाय बेवहाय आथोन सोलायनायाव उन दाजाबदासो दङ बेवहाय सिगां दाजाबदा गैया ओंखायनो बे जाया दै दानिया नायदो आं मोनसे कुइसन लानानै फैबावदों दाथायारि बिथिंनिफ्राय आथोनखौ मोनबेसे बाहागोआव मोनो जोङो एकर्डिं टु स्ट्राक्चार जोङो जेन्डारखौ मोनबेसे बाहागोआव जों डिभाइड खालामनो हायो स्ट्राक्चारखौ नायनानै दै दाथायखौ नायनानै अब्ला दाथायारि बिथिंनिफ्राय आथोनखौ मोननै बाहागोआव राननो हायो एकर्डिं टु स्ट्राक्चार नायोब्ला जोङो आथोनखौहाय जोङो मोननै बाहागोआवहाय डिभाइड खालामनो हायो बेफोर जाबाय मिथिंगायारि आथोन जायखौ जोङो नेचारेल जेन्डार होनना बुंनाय जायो आरो मोनसेया जाबाय रावखान्थियारि आथोन जायखौ ग्रामाटिकेल जेन्डार होनना बुंनाय जायो आरो बे मिथिंगायारि आथोन आरो रावखान्थियारि आथोना बे मानि थाखाय जादों आं नोंथांमोननो खोन्थागोन आं जायनि थाखाय नैबावनो होनदों नोंथांमोननि सिगाङावहाय
बेवहाय जो आथोन जोला आथोन बेसाद आथोन आरो जुथुम आथोन मानो जायाखै होननाय बुंनाय जादों बे मानि थाखाय जायाखै नैबाव नोंसोर मोनगोन नैबावहाय मोनगोन नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा अब्ला नेक्स्ट पेजआव बारलांनि दानिया नायदो नों जोङो फार्स्टआवनो मोनगोन जों मिथिंगायारि आथोन जायखौ जोङो डिबेट खालामदों मोननै मिथिंगायारि आथोन आरो रावखान्थियारि आथोन जाय रावनि आथोनखौ मि जुनार एबा जिउ गोनां मा होनदों मि जुनार दै मि जुनार माने जायखिजाया एनि काइन्ड अफ एनिमेल्स मिमेल्स जुनारफोर आरो जिउ गोनां माने मानसि दुमसि होमबा आरो मानसिबो होखादों सायाव सोनारनानै राननाय जायो बेखौ बे आथोनखौनो मिथिंगायारि आथोन बुंनाय जायो जाय आथोनाव होनदों मानसि दुमसि जिब जुनारखौ लानानै डिभाइड खालामोब्ला जो जोला दिन्थिब्ला बेखौ जोङो मिथिंगायारि आथोन होनना बुंनाय जायो दाना बर' रावा मिथिंगायारि आथोन गोनां राव बेवहाय खालि हौवा हिन्जाव जो जोलाखौल' मा होनदों डिभाइड खालामना होयो बेवहाय गुबुनखौ आरो खालामा दानिया रावखान्थियारि आथोन मोननो हायो जों रावखान्थियारि आथोन हिसाबै मोनो जोङो जाय रावाव जिउ गोनां जिब जुनार मानसिजों लोगोसे मुवा बेसादनि आथोन सायख'यो बै रावखौ रावखान्थियारि आथोन बुंनाय जायो बेयाव मा होनदों मानसि दुमसि जिब जुनारजों लोगोसे होनदों मुवा बेसादनि खोथा बुंदों मुवा बेसादनि बुंनाय मानसिया दै फैबाय हाजो फैबाय बिफां लाइफां फैबाय होमबा ग्रह नक्षत्रनि बाथ्रा फैबाय बिसोरखौ जोङो जुदि सायख'लायोब्ला नैबे जोला होननानै जों सिनायथि होयोब्ला जोङो बै रावखौहाय रावखान्थियारि आथोन गोनां राव होननानै बुंनाय जायो जेरै हिन्दी संस्कृत बे रावा रावखान्थियारि आथोन गोनां बुंनाय जायो जों जेरै बुंनो हायो दैमाफोरखौ लायोब्ला गंगा महानदी गदाबरी बिसोर गासिबो जो आथोन नाथाय ब्रह्मपुत्र सिन्धु आरो सन बे मोनथाम दैमाया जोला आथोन दानिया नुबाय ना नोंसोरो गंगा महानदी गदाबारि बिसोरो दैफोरा जो आथोन बेनि उनावहाय ब्रह्मपुत्र सिन्धु सन बे मोनथाम दैमाया जाबाय जोला आथोन अब्ला दैनि सायावनो डिफारेन्स खालामनानै जो आथोन बुंबाय जेरै बुहुमखौ जो आथोन बुंबाय सानखौ जो आथोन बुंबाय अखाफोरखौ जो आथोन बुंबाय बेबायदिनो जुदि बेबायदिनो ग्रह नक्षत्र दैमा दैसा एबा मिथिंगाखौ लानानै जो जोला सायख'योब्ला बेखौ रावखान्थियारि आथोन होनना बुंनाय जायो दा बर' बेबायदि गैया नालाय बर'आ जाबाय मिथिंगायारि आथोन गोसोआव लाबानो जाबाय दै जेबो गोनो गोथो जानो नाङा दा जोङो नैबे रावखान्थियारि आथोनाव आथोनखौ मोनब्रै खालामनो हायो बे जाबाय बेसाद आथोन जुथुम आथोन जों लोगोसे जो आथोन आरो जोला आथोन बे मोनब्रैखौ मोनो नाथाय मिथिंगायारि आथोनावहाय जो आरो जोलानि आथोनखौल' मोननाय जायो दा गोनो गोथो जानो नाङा बेनि अनगायैबो जिमान बुंनाय जाय आथोननि उल्था आथोन नागिरना मोना बै आथोनखौ अराय जोला आथोन बुंनाय जायो माने जाय आथोननि अपोजिट जों जेन्डार नागिरनो मोना अपोजिट आथोन नागिरनो मोनाब्ला बै आथोनखौ जोङो मा बुङोनो अराय आथोन बुंनाय जायो जेरै जोनि उल्था मोनाबा बेखौ जों अराय जो होनना बुंबाय जेरै जोलानि आथोन उल्था मोनाब्ला जों बेखौ अराय जोला आथोन होनना बुंबाय दा थिग बेबायदिनो अपोजिट जेन्डार एबा आथोन मोनाब्ला जों बेखौ अराय आथोन होननानै बुंनाय जायो जेबो गोनो गोथो जानाङा नोंथांमोना सोंहरफिन बुजियाखैबा आं क्लियार खालामना होफिनगोन आरो जायफ्रा गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आं दा नोंथांमोननि खोन्थानो दा नै दिनै दा टेट आनजादनि थाखाय सोंथिफोर टेट आनजादाव माबायदि कुइसन एबा सोंथिफोर फैथावना आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामना होदों नायलांबानो जाबाय अपसनेल कुइसन जागोन बेयो दानिया नाय दिनै 1 नाम्बाराव दं बर' राव आथोना गासै आं नोंथांमोननि सिगाङाव दं बर' राव आथोना गासै मोननै दै मोननै बेवहाय जुदि नोंथांमोना मोनब्रै होफ्लाङोब्ला गोरोन्थि जागोन बर'आवहाय बेवहाय होनखादों बर' होखादों बर' राव आथोना मोनबेसे बर' आथोना मोननैल' जुदि आथोना मोनबेसे होनना बुङोब्ला जेनेरेलि नैबेखौ होनो हागौमोन खिन्थु बेयाव मोननै अपसना थायाबो जानो हागौमोन होमबा नोंथांमोना बेखौ क्लियार खालामना जाबानो जाबाय जुदि बर'नि खोथा बुङोब्ला नैबे जागोन दै जुदि आथोना मोनबेसे होनबा नैबे जानो हागौ गोसोआव लाब्लानो जाबाय बेखौहाय जेबो गोनो गोथो जानाङा नेक्स्टआव दाना नायदो नै 2 नाम्बार सुन्दावरिनि उल्था आथोना जों मिथिखागौ जे सुन्दावरिनि उल्था आथोन होनोब्ला जों दहायनो मोनदों माने जाय आथोननि उल्था आथोन नागिरना मोना बै आथोनखौ अराय आथोन बुंनाय जायो जो आथोननि उल्था मोनाब्ला जो आथोन जोला आथोननि उल्था मोनाब्ला अराय जोला आथोन नङा होमबा दाना बे नै सुन्दावरि माने बेयो जो आथोन जों मिथिगौ नाथाय सुन्दावरिनि उल्था आथोना बहाय दङ सेकेन्डआव दं फार्स्ट अपसनावहाय दङ सुन्दावरा अराय जो आथोन अराय जोला आथोन दा जों मिथिगौ सुन्दावरिनि उल्था आथोन नागिरना मोना बेनि थाखायनो बेनि अपसना जागोन अराय जो आथोन जाबायथ' दाना नेक्स्टआव बारलांनि नायदो नै बहाय दाहोनानि उल्था आथोना मा जागोन दङ फार्स्ट अपसनाव दङ रुवाथि सेकेन्डआव दङ बखालि ग नाम्बाराव माहाजोन ग नाम्बाराव अराय जोला आथोन जों मिथिगौ जोंनि बर' समाजाव गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय हिसाबै माने दानि नङा गोदोनियावहाय दाहोना थायाब्ला
रुवाथि नांगौ रुवाथि थाब्ला दाहोना नांगौ माने दाहोनाजों रुवाथि जंखायलायनाय दाबो जोङो माखासे बे नुथायखौ बर' सिनेमाफोराव जों नुनो मोनो जाय जंखायलायनाय दाहोनाजों रुवाथिजों थिग बेबायदिनो दाहोनानि उल्थाया रुवाथि जायो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नायदो 4 नाम्बाराव दं जाय आथोननि उल्था आथोन गैया बियो मा आथोन आं दहायनो होनखादों जाय आथोननि उल्था अपोजिट मोनाब्ला मा जायोनो बियो जायो अराय आथोन जेरै जोंनि आथोन उल्था मोनाबा अराय जो जागोन बियो जोलानि उल्था मोनाबा अराय जोला जागोन बियो जाय उल्था आथोन नागिरना मोना नालाय बियो अराय आथोन जागोन बियो दाना 5 नाम्बाराव दं गाहायनि बबे आथोन सोलायग्रा उन दाजाबदा आं दहायनो नोंथांमोननि सिगाङाव होनदों आथोन सोलायनो थाखाय बर' रावावहाय मोनथाम उन दाजाबदाफोर दं होमबा बेफोर मा मामोनलाय दाना नै नैबाव मोनसेल' दं सोलाय बबे आथोन सोलायग्रा उन दाजाबदा दं बाव मोनसेल' जादों बाव आ दं इ दं सोर दं मोन अब्ला बेनिया नैबे जागोन हो गोसोआव लाब्लानो जाबाय आ जाया इ जायो सोर जाया मोन जाया बे जाबाय नैबे सोर मोन आरो फोर बे मोनथामा बांसानद्राय दाजाबदामोन बेयो गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि फिननाया नैबे जागोन दाना 6 नाम्बाराव दं दौरि सोदोबा मा दंनो जो आथोन जोला आथोन अराय जोला आथोन जों मिथिगौ दौरिया सोर जायो दौरिखौ सोर खालामो हौवा खालामना हिनजाव खालामो नङा होमबा जों कनफ्यूज जानो दै दौरिया जाबाय जेब्लाबो जोला जायो हौवा जायो नाथाय बेनि उल्था नागिरनानै मा मोनो जोङो दौरि आरो दौदिनि बे जानो नाङा दै दौरिया जाबाय आलदा आरो दौदिनिया जाबाय आलदा ओंखायनो बियो मा जागोन बे जोला आथोनखा बियो बिनि उल्था नागिरनानै मोना बियो अराय जोला आथोन जागोन बे गोसोआव लाब्लानो जाबाय दाना नै दौदिनि सोदोबा आं दासो दि होनलांदों दौरि सोदोबा अराय जोला आथोन नाथाय दौरिनिफ्राय दौदिनि माब्लाबाबो जाया दै गोसोआव ला ओंखायनो बियो अराय जो आथोन जागोन बेनि बे अपोजिट एबा उल्था गैया गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 8 नाम्बाराव दं बर' राव आथोन गोनां राव बर' रावा आखार रावामोन बे बर' रावा आथोन गोनां राव माबायदि आथोन गोनां राव आं दहायनो होनखादों बाव दं फार्स्ट अपसन रावखान्थियारि आथोन गोनां राव दाजाबथायारि आथोन गोनां राव गनाबाराव मिथिंगायारि आथोन गोनां राव सोदोबारि आथोन गोनां राव बे बिराद इम्पर्टेन्ट दै गोसोआव लाबानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट आरो बियो जानो हागौ फैनोबो हागौ आं मोनसे सन्देह खालामदों ओंखायनो बर' रावा आथोन गोनां राव मा आथोन गोनां आं नोंथांनि दहायनो होनखादों बियो मिथिंगायारि आथोन गोनां राव जाय आथोनावहाय बेवहाय मा होनो जो आरो जोलानि डिफारेन्सखौल' आलादा खोन्थाना होयो बेयाव बेसाद आरो जुथुमात्तानि बाथ्रा फैया ओंखायनो बियो मिथिंगायारि आथोन बर' रावा मिथिंगायारि आथोन गोनां राव दाना नेक्स्ट अपसनाव थांसै एबा नेक्स्ट कुइसनाव थांसै नायसै मा मोनो नङा होमबा दाना बारलांफा आथोना बारलांफाया माखौ होनो नोंथांमोना मिथिया जानांगौ जों बे हौवा गोदानजों हाबानि समाव एबा हाबानि बोथोराव थाफायो नङा होमबा हाबाजों जोङो माखासे मानसिफ्रा बेखौ मा होनो मेथर होनो सोरबा एसिस्टेन्ट होनना बुङो नाथाय बे नङा दै मेथरा आलादा सोदोब बेखौ बेनि मिनिंखौ आं मा मिथिया बे नाथाय बर'नि बे गुबै सोदोबबो नङा आरो सोरबा एसिस्टेन्टआ इंलिस सोदोब नङा होमबा इंराजि सोदोब नाथाय बारलांफाया जाबाय हौवा गोदानजों थाफाग्रा लोगो हौवा गोदान मा समाव थाफायो हाबायावहाय हौवा गोदान जिरायफाग्रा लाफाग्रा लोगो बे बारलांफा होनो बेखौ दै गोसोआव लाबानो जाबाय अब्ला बारलांफाया मा बारलांफाजों सोर थाफायो हिनजाव गोदानजों बैराथि नङा होमबा नाथाय बारलांफा आरो बैराथि जाया गोसोआव लाब्लानो जाबाय अब्ला बारलांफाया माने बारलांफायाथ' जोला आथोनखा बेनि उल्था आथोन गैया बियो अराय जोला आथोन जागोन बेयो गोसोआव लाब्लानो जाबाय 10 नाम्बाराव दं सुवामिनि जो आथोनानो दाना अराय जोला आथोननो हिनजाव खैना बिसि बबे मोनसे जागोन सुवामिया सोरखौनो बिसि फिसाय गाबज्रिलायनाय मोनसे सोदोब नङा होमबा सोरखौनो हिनजावासो फिसायखौ सुवामि होनो माने बिसिया फिसायखौ गाबज्रिनाय मोनसे सोदोब अब्ला बे मा जागोन अब्ला हौवाया मा होनगोन फिसाय मा होनदों हौवाया हिनजावखौ मा होनगोन खैना होनगोन सुवामि आरो खैना बेनि बे जाहैबाय गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 11 नाम्बाराव दं सांग्रेमाया मा आथोन सांग्रेमाया मा आथोन जों मिथिनांगोन जे मानसिनि बिथिङावसो होनदों बै मोनायाव जोंग्रा सांग्रेमा नङा सांग्रेमा जाबाय जाय आइजोआ गथ' जोनोम होनो हाया एबा गथ' बानो रोङा बेखौ जोङो सांग्रेमा होनना बुंनाय जायो अब्ला बेयो जागोन बिनि उल्था नागिरनो मोना बियो अब्ला बियो अरायजो आथोन जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 12 नाम्बाराव दं थामथि राहाजों आथोन सोलायनायाव जोला आथोननि जोबथि हांखोआ एबा रिंसारथिया बाव हांखोबो जानो हागौ एबा रिंसारथिबो जानो हागौ मानो होनबा जुदि रिंसारथि होनोब्ला थख' माखासे रिंसारथिफ्रा फैयो आरो हांखो होनोब्ला माखासे बाव रिंसारथि आरो हांखोनि मोननै जयै हाबो नाथाय बेवहाय नोंसोरखौहाय एग्जामिनारा डाइरेक्ट बिदिबो सोङा जानो हागौ रिंसारथि एबा हांखो होननानै ओंखायनो बाव आं मोननै अपसन होदों थामथि राहाजों आथोन सोलायनायावहाय जोला आथोननि जोबथि हांखोआ मा जागोन इ जायो आ जायो उ जायो आरो ए जायो अब्ला गोसोआव लाबानो जाबाय थामथि राहाजों आथोन सोलायनायनि जोबथि एबा जोला आथोननि जोबथिया
आ जायो दै जेरै आंनिबो एग्जाम्पल होनि नाब्ला बे आखारा आ नंगौ नङा न प्लास आ प्लास ब प्लास ल प्लास आ बे आ नंगौ नङा होमबा बे अब्ला बेनि उल्थायै मा जागोन नाब्ले जायसै आरो मा जोआथोन नाब्ले जानोसै ओंखायनो जोलाथोननि सबनाय जोबनाया थामथि राहाजों जोबनो आ जायो हो अ आं खोन्थानि नोंथांमोननो खोन्थाफिनो नेबाव दं नै उन दाजाबनानै बे थामथि जायोना जाया फार्स्ट सेकेन्ड थार्ड नङा होमबा सेथि नैथि आरो थामथि राहाजों आथोन सोलायनायावहाय बेयाव जोबथाया आ जायो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नायदो 13 नाम्बाराव जोङो मोनगोन गाहायनि बबे आथोन सोलायग्रा उन दाजाबदा नङा बबेयो जाबाय आथोन सोलायग्रा उन दाजाबदा नङानो जों मिथिगौ आङो दहाय नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाखादों इ उ आरो ए नङा होमबा इ ए उ आरो ए बे मोनथामा उन दाजाबदा नङा होमबा अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे माने बियो आथोन सोलायग्रा उन दाजाबदा नङा गोसोआव लानो जाबाय दाना 14 नाम्बाराव दं आथोन सोलायनो मोनबेसे उन दाजाबदा बाहायनाय जायो आं बेखौनो दासो जावले सावरायबायदों नङा होमबा मोनबेसे दं नङा होमबा बियो मोनथाम आरो बे मोनथामा मा इ उ आरो ए बे मोनथामा उन दाजाबदा आथोन सोलायनो थाखाय दानिया नेक्स्टआव थांसै नङा होमबा दानिया नै गाहायनि बबे गोरोन्थि माने बबे फल्स होनदों बबे रं दाना नायदो आदा बाजै लावखार बखालि दाहोना रुवाथि गुमै आब' दाना कनफिउस जानो नाङा दै बेवहाय माखासे बेखौ रिजनिं सिस्टेम होनो हागौ मानि थाखाय होनबा आदानि उल्था मा जायो बाजै लावखारनि उल्था मा जायो गैया लावखारा जाबाय अराय जोला आथोन आरो बखालिया अराय जो आथोन दाहोनाया जोला आथोन रुवाथिया जो आथोन गुमैया जोला आथोन आब'आ जो आथोन अब्ला बिसोर बेजों बे मोनथामा गावजों गाव मिलायलायो नाथाय बिसोरो बेबो बेनि उल्था मोना ओंखायनो बेनि एन्सारा बे जागोन लावखार बखालि माब्लाबाबो जाया लावखारा अराय जोला आथोन आरो बखालिया अराय जो आथोन गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया 14 नाम्बाराव दं गाहायनि बबे गोरोन्थि माने हुइच इज फल्स दाना नायदो बबे गोरोन्थियाव नायदो गोरा आइजो दौरि दौदिनि बिहाव बिखुनजो बिदा बिनानाव जों मिथिगौ बिहाव आरो बिखुनजो जों बे एखेखा जो आथोन जोला आथोन नङा होमबा बिदा बिनानाव जो आथोन जोला आथोन दानिया नैबे मोननै बिथोराव एसे कनफिउस जानो हागौ सोरबा गोनो गोथो जानो नाङा गोराया जाबाय माने हौवा आरो आइजोआ जाबाय हिनजाव माने गोरा माने जेबो सेरनो हाया माने गोख्रों थाग्रा माने जेबो रावबो जेबो खोथा बुंलाबायनो हाया मोजां आरो माने ओमफ्राय आइजोआबो माने हिनजावफोरनि बिथिङावहाय गोरा गोख्रों बे माने सानैजों मिलायलाया आरो मा गोरानि उल्थाया आइजो जायो दै आरो नैबावबो जोङो मोननो हायो द्वितीयखौहाय दौरि दौदिनि दौरिया जाबाय जोला आथोन दौदिनिया जाबाय जो आथोन नाथाय दौरि आरो दौदिनि बिसोरनि फारसे जोङो उल्था मोना बिसोर आलादा जायो ओंखायनो बेनि अपसना जागोन द्वितीयख दौरि आरो दौदिनि मानो होनबा बेबो अराय दाना 17 नाम्बाराव 17आव गोरिबिखौ सायख फाइन्ड आउट दा अड वान नङा होमबा गोरिबिखौ सायख दौरि बादारि लावखार दौदिनि दाना नायदो जेबो गोनो गोथो जाना दे बे गासिबो अराय आथोननि गोजा दौरि बादारि दौदिनि आरो लावखार नङा होमबा गासिबो अराय आथोन गोजा बाव दं बेबो दौरि जोला आथोन बादारि जाय दंफां दानो नङा होमबा जोला आथोन लावखार जोला आथोन दौदिनि जो आथोन बियो अराय जो आथोन दौदिनि मिथिबायथ' ओंखायनो बेनि अपसना बे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय दाना गोरिबिखौ सायख'नो बेबो फाइन्ड आउट दा अड वान नङा होमबा दाना फार्स्ट जाय नाम्बारनि नङा होमबा आइजो बखालि थंगालि जिग्रोद दानिया जों बेयाव नुजोबो बेबो गासिबो जो आथोन बेबो जो आथोन बेबो गासिबो जो आथोन नाथाय जों मोनसेल'खौ फाइन्ड आउट खालामनांगौ जे माने बियो उल्था दं आइजो गोरा नङा होमबा बखालिनि उल्था नागिरना जिग्रोदनि उल्था नागिरना थंगालि उल्था नागिरना ओंखायनो बेनि फिननाया बे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 15 नाम्बार गाहायनि बबे गेबें मा होनदों बबे थारनो आइ आफा आमाय आनै अमा बुन्दा अमा बुन्दि बेंगा बेंगि दानिया नायदो आइ आफा आमाय आनै बेंगा बेंगि बिसोर गासिबो मानसिनि बिथिङाव बाहायदों दै बेबो मानसि आइ आफायाबो मानसि आमाय आनैबो मानसि बेंगा बेंगियाबो मानसि ओमफ्राय नैबे माने जुनारनि बिथिङाव नाथाय जों बेखौ माब्लाबाबो साननाङा जे नैबे जुनारनि बिथिङाव होनायखाय बे थार ओंखायनो बेखौ गोसोआव लादो बेयाव मा होनदों बे आलादा सोदोब फज'नानै बेबो आलादा सोदोब फज'नानै मुंमानि सिगां एबा उनाव जोला दिन्थिग्रा सोदोब फज'नाय नङा होमबा जेरै अमा बुन्दा अमा बुन्दि बे जोला दिन्थिदों नाथाय नैबे दाजाबदा बाहायनाय दै बेबो दाजाबदा बाहायनाय बे मा होनदों बे बेंगानिफ्राय आनिफ्राय मा जादों
इ जादों बेंगा बेंगि बे दाजाबनाय ओंखायनो बियो बिनि फिननाया बे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय आन्दायनाङा दै दाना गोरोन्थिखौ सायख' फाइन्ड आउट दा मिस्टेक नङा होमबा दाना बिसि फिसाय हौवासा हिनजावसा बबा बबि फान्था फान्थि दाना बेबो मानसिनि बिथिङाव बेबो मानसिनि बिथिङाव बेबो मानसिनि बिथिङाव नैबे जुनारनि बिथिङाव बेखौ जों फान्था फान्थिखौ जुनारनि बिथिङाव बाहायो नङा होमबा बेबो मा होनदों आलादा आलादा सोदोब फज'नानै नैबेबो माने मुंमानि सिगां एबा उनाव जो जोला दिन्थिग्रा सोदोब फज'नानै बे मोननै राहाजों सिगांनि आरो नैबे माने दाजाबनानै जायनि थाखाय बे बबा बबि जादों बे आनिफ्राय बेबो इ जादों दै गोसोआव लाबानो जाबाय ओंखायनो बियो दाजाबनो थाखाय बेनि फिननाया बे जागोन दा एसेनोसै नोंथांमोना बुजिना बुजियाखैबा आंनाव सोंहरफिन कमेन्ट खालाम आरो लोगोसे शेयार खालामना हो आरो गोदान चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाय दिनैनि लेसना एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय